खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावनाय थाबाय। आं दिनै खनसेबाव आरोबाव आंनि आबैजों दुधनो थांनो नागिरदों। र' आबैमोनखौ देखायनो आं नोंसोरनो दा बुंग्रो आयंआबो सफैखाबाय र' पिलपिलि आयं बेखौ देखायनो नोंसोरनो लोगोफोर बेनो आंनि आबैया आबै도 दिनै ओमफ्राय दुधनो थांनि बेंकआव मा खालामनांगौ बुंने बेंकआव मा नांगौ बुंने फैसा लानो मानो फैसा पेन्सन बुरिया पेन्सन मोनो लोगोफोर बिनि माबा बारायनि पेन्सन दिनै आं बुरिनि आबैनि बडिगार्ड जागोन नै बडिगार्ड थिगसे बडिगार्ड गुजु गिदार नुखाबाय आंखौ बडिगार्ड बायदि नुदोंना नुवा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाब्लानो जाबाय बुरिनि बडिगार्ड जानो साजिदोंना सोरनोबा बडिगार्ड नांगौब्ला बुं आं बडिगार्ड जाना थांगोन नै आयंआ सफैखाबाय आयंआ जोंनि गामिनिनो आरो बे आंनि आबै आयंजों पिलिजों दुधनो थांनि आबैदों दा जानाय लोंनायखौ बुंनो हागोन ना सबाइ खारि अमा बेदर होननानै दे थांदोनि आलु नागारनाय एवनाय आं दिनै आबैनो बडिगार्ड जादों आबैया हारसिङैनो दुधनो थांनो हालासै बियो बुरि जाबाय बुरिया पेन्सन मोनो बिखौ लाना थांनानै दं दा लोगोफोर जों दा बै नुहुरनाया जोंनि हाइ स्कुल बेवहायनो आं फरायबोदोंमोन हाइ स्कुलखौ जोंनि बियो सिगां एमइ स्कुलसो आरोमोन नाथाय दा बियो हाइ स्कुल जाबाय बे बिल्डिंखौ गादानखादों उनाव बेवहाय हाई सेकेन्डारिबो जागोन होननानै बुंनाय खोनादों जों दा लेला मोनसिगोन जोंनि लेला टाउनखौ नायलांदो नोंथांमोना एसे बेखिनिखौनो लेला होनो लेलाया बेबायदिनो नोंथांमोना एसे नायना लादो बारा गिदिर नङा लेलाया बेवहाय मेरलाबा पिलपिलि दङ लोगोफोर दुधनायाव थांनाय पिलपिलिफोरा बेयो जों दा बेथिं राइट साइडआव थांसिगोन दुधनायाव बेथिं गवालपारा थाङो आरोना बेथिं गवालपारा थाङो नाथाय जों दुधनायाव थांगोन बेनिखायनो जों बेथिं थाङो दुधनायाव बेथिंनो गुवाहाटीयावबो थाङो नोंथांमोना लामाखौबो एसे नायना लादो दिनै गारियाबो एसे खम खालि मोनगासिनो दङ दिनै बिस्थिबारबो नालाय दुधनायाव बिस्थिबाराव दखानफोरा रेस्ट लायो खोमा दिनैनि दिनाव बन्द जायो दखानफोरा दुधनायाव बेयो आबै आंनि बुरिया जोबोद सिरियास आरोना सिरियास थायो बुरिया बिराद आंखौनो नुयो होननानै बियो जेबो मिथिया नालाय भिडिअ'फोरखौ दिनै बिस्थिबार खायनो गासैबो दखानफोरानो बन्द जोब लोगोफोर बेनिखायनो दिनै बारा मोजां नाङाखै नोंथांमोननि बिजा बबे दिनाव दखानफोरा बन्द जायो खोन्थाब्लानो जाबाय
दखान सखान गासैबो बन्द'जोब जोबनायावबो बे समाव आं हारसिंनो बेंकआव जिरायनानै दंमोन लोगोफोर बेंकआव रावबो गैया होनगासिनो दंमोन आं नोंथांमोननो नाय नोंथांमोना एसे दिनै मानसि गैथारामोन बेंकआव लोगोफोर आं दा दुब्लिनिफ्राय न'आव सफैबाय आबैयाबो न'आव थांबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनै बोरै मोनदों कमेन्टआव खोन्थाब्लानो जाबाय आरो लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय दिनैनि भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै गोजोन्थों